जोंहा 25 नं बागानपारा बियाबनि मोननै जायगायाव जोंहा जोंजों गोजानै जगदान जानाय हाबाफारि दोङो। जेनेबा खख्लाबारि प्राइमारियाव आरो दिनै आरो दा बेवहाय बागानपारा प्राइमारिनि मोनसेल' गामिनि उत्तरपारा जोंहा मोनसे रेभिनिउ भिलेज दोङो। बे गामिनि बेवहाय खमैबो 35 जन आदिबासि सुबुङा बेवहाय माबा जादों जोंजों इउपिपिएलआव जगदान जादों। आरो खख्लाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय गामि ओनसोलनिफ्राय बेवहाय 70निख्रुइबो बांसिन माने आइजोफोर आरो माखासे माने हौवाफोर बेबायदि माखासे माने जगदान जादों। आरो दिनै जि मोननै हाबाफारि बे मोननैबो हाबाफारिया जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा। कारन बेवहाय जोंखो जि माने बिपिएफआनो होन बा गुबुन राजखान्थि हान्जायानो होन बिथांमोना होनबाय थायो दे इउपिपिएलआ बर'निल' मोनसे हान्जा होननानै बुंबाय थायो। नाथाय बेवहाय दिनै कच राजबंसि मानसि आदिबासि मानसिफोर सावताल मानसिफोर दिनै गोबां माने आइजोखौ लाफानानै गोबां माने सुबुङा दिनै जोंजों जगदान जादों। आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो मोनसे जगदान जानाय हाबाफारि थारैनो जोंहा 25 नं बागानपारा बियाबाव जोंहा सोलिबाय थागोन। खारनायाथ' माने 100 जौखोन्दो रोखा जानानै दोङो। आरो दिनैनि समाव जोङो 80,000 माने जि भट दोङो जोंहा आरो 99टा सेन्टार दोङो। आरो बेनि गेजेराव जों 40,000निख्रुइबो बांसिन भट लानानै जोङो दिनै 25 नं बागानपारा समस्थियाव जोंहा देरहागासिनो दं। बेयो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सासन खालामनांगौमोन, जेरैबायदि जौगाहोनांगौमोन, जेरैबायदिहाय माखासे जेनेबा एक्स-बिएलटिफोरनि जिखिनि माखासे केडार दोङो बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन बै माने गोलाव जिखिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव माखासे माने सुबुङा माने भिक्टिमाइज जादोंमोन। बिथांमोननि जिखिनि रिहेबिलिटेसन बेफोरखौ बिथाङा मावफुंनो हायाखै। आरो बेनि अनगायैबो जिखिनि माने ओनसोलखौ जौगाहोनायनि जिखिनि राहा लानांगौमोन, जिखिनि हाबाफारि लानांगौमोन, बेबायदि जौगासारनाय बेबायदि माने डेभेलपमेन्टनि जिखिनि राहा लामा बा जिखिनि स्किमफोर बेखौ जोङो लानायखौ नुवाखै। आरो बेनिखायनो दिनैनि समाव गोबां बिपिएफनि मावथिफोरा गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल फारसे जोंनि जिखिनि साननाय हनाय आरो जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर'नि जिखिनि मोनसे बोल्ड माने बिथांनि जिखिनि मोनसे दैदेननाय बेखौ निस्सय फोथायनो हादों। आरो बेनि थाखायनो दिनै जोंनि इउपिपिएलआव खालि बिपिएफल' नङा, गुबुन जिएसपिनिफ्रायनो होन बिजेपिनिफ्रायनो होन माखासे माने मावथिफोर माखासे माने दैदेनगिरिफ्रा जोंजों सानफ्रोमबो जइन जागासिनो दङ। बेवहायथ' जोंहा माखासे एजेन्डा जोंहा दंखायो। जोङो लाइमोनफोरखौ माबायदिहाय खामानि होनायनि जिखिनि माने एजेन्डा बे एजेन्डाखौ जोङो लाखाजोबनानै दोनदों। जोंनि सरकारा फैनायनि उनावनो बे एजेन्डाखौ जोङो मावफुंगोन। मानोना बेवहाय सरकारा माखासे माने अनसुंथाइखौ होखायो, माखासे अनसुंथाइफोरखौ होखायो। आरो बेनि अनगायैबो ओरैबायदि माने रांखान्थियारि फसंथानफोर जोङो बे रांखान्थियारि फसंथानफोरनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बेवहाय जि खामानि होनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो जोबोद मोजाङै मावफुंनो हागोन। 100 जौखोन्दो रोखा बियो। मानो सानो माने मानसिफोरा सोलायनायखौ नागिरदों। जाय माने 17 बोसोर जिखिनि थांनाय सम बे थांनाय समाव हाग्रामाया माने जिखिनि खामानि मावनोथ' हाखायाखै, माने खामानिखौनो मावनो हायाखै। आरो खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनैनि समाव बिथांनि जिखिनि जेसेबां खामानि मावदों बेनिख्रुइ बिथांनि जिखिनि सोबख'नाय, बिथांनि जिखिनि गादबनानै दोननाय जिखिनि खान्थि बे खान्थिनिफ्राय उदां मोननो थाखायनो दिनैनि समाव मोनसे मोजां सरकार, माने सासे मोजां दैदेनगिरि नागिरनानै रायजो राजाफोरा जि मोनसे सोलायनाय बे सोलायनायखौ नागिरदों। आरो बेनि थाखायनो जोङो नैबे 2020 मायथाइनि जि बिटिआर बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो देरहागोन। आरो देरहानानै जोङो सरकार दानाया जोंहा 100 जौखोन्दो रोखा जाखानानै दं। बेयो आंनि थाखाय हारसिं सिद्धान्त जानाय नङा। जोंहा दला मोनसे सिद्धान्त थागोन। आरो आं थेवबो नैबे 25 नं बियाबनि माने जि माने बिजाथि हिसाबै निस्सय आं खामानि मावगोन। आरो बियो देरहायैनि खोथायानो गैया। जोङो देरहानाया जोंहा 100% रोखा। जोंखौ जेबो माबानो हानाय नङा, गोहोम खोख्लैनो हानाय नङा। खारन जिखिनि इउबिपिअनिफ्राय माने बिजेपिआव जगदान जादों बियो गासैबो हाग्रामा महिलारिनि माने लेफ्ट राइट गोजामोन। आरो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि माने माबा नंखाया। बिथांमोना सोद्रोमाथ' नङा, इभेन बिथांमोना जोंनि वेल विजारबो नंबावखायामोन। दा बेवहाय माने इउबिपिअनिफ्राय बिजेपिआव जगदान जानायाव जों इउपिपिएलखौ जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा।